सोनाफोर गिबि गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे सोनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे सोनाफोर मादैया नै दिनै दतमा बाजारावनो आरो आंनि आफानि बिनानावनि फिसौजोनि आरो बेहाय दिनै हाबाथ' नङा हिन्जाव गोदानखौ हरग्रोगोन आरो रायजोफोर बाहाय हिन्जाव गोदानखौ लांग्रोगोन आं मानि थाखाय लांग्रोदों आं बेखौ उनाव फोरमायलांनोसै दे सनाफोर दिनै नै मादैया ओंखारबाय लामायाव ओंखारबोबाय थांनोसैनो रेडि जाबाय आं हारसिंल' थांगोन दतमा दे आदानि फिसाजो आंहा आदा जाबाय आनैनि फिसाला नालाय आंहा आदा जाबाय बे आदानिनो फिसाजो बेखौ हरनायाव आङो थांगोन रायजोफोरनो ओंखारबाय आं आनैनि फिसाजोफोर टाउनाव दङ आं बिसोरजों लोगो हमहैसिगोन रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ जायफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अननानै साबस्क्राइबफोर खालामहरदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेलारो थांफिनगोन नै गामियावनो फिरफिलि फैखाबाय आं बेजों थांसिगोन दे रायजोफोर मादैनि भिडिअ'खौल' जोबजासिम नायदो मोनथिलांबाय थागोन मानि थाखाय हरग्रोदों मानि थाखाय मादों आं बेखौ लासै लासै फोरमायलांबाय थानोसै रायजोफोर मादैया नै फिरफिलियाव गाखोनोसै रायजोफोर थांबाय थानोसै ना बाबु नै फिरफिलि सालायग्रानि बुरिखौबो लोगो मोनबाय उन्दैखौ दोनलांनो नागिरदों गामिनिनो बिजादै जायो गोदोबो आंहा फिसौ जायोमोन दाना बिजादै जायो रायजोफोर आङो डिस्ट्रिक्टखौ खोन्थानो बावदों दे रायजोफोर डिस्ट्रिक्टआ जाबाय क'क्राझारानो जोंनि क'क्राझार दतमा दे रायजोफोर थांगासिनो दङ लामा लामानै दानिया नै लोगो मोनलाजोब्बाय आंनि बिब' आंनि बिनानाव आनैनि फिसाजोफोर नै बे बिनानाव नै बेलाय आंनि बिब' हिन्जाव गोदाननि बिमानै जागोन बियो नैबेबो आंनि बिनानाव नार्स बेहाबो हिन्जाव गोदाननि सासेया गावनि न'आव थांफिनबाय रायजोफोर आंनि बिनानाव सासेया नैबेनो हिन्जाव गोदाननि बिमानै दुइसिन नार्स मावो बेहाबो आं दहाय खोन्थाखाबायना बेहाबो सेरिकालसाराव मावो रायजोफोर नै मादैमोनहा थांगासिनो दङ बिराद थान्दा थान्दा दे बिराद गुसु जाबाय स्वेटार गिदिर गानबोलायिया हावा जोङो दतमासिम क'क्राझारनिफ्राय थांगासिनो दङ रायजोफोर फिरफिलिजों फैनांगौ जाखाबाय नै जोङो हिन्जाव गोदाननि न'आव रायजोफोर नाहरदो नै आदानि न'आ मालाय ओंखारफैबाय जोङो फिरफिलिनिफ्राय दाना सिङाव हाबलांनोसै सिङाव हाबबाय नै रायजोफोर जोङो नै बावबाय नालेंखर फिथाइ ओरैबो भिडिअ'आ एसे गोलाव जासिगोन दे रायजोफोर बयबो अननानै धोर्ज हमनायलायनानै नायलांदो हाबानि भिडिअ'खौ आंहा हाबफैबाय नै दामग्रा देग्रा नै मालाय दामग्रा देग्रा फैबाय रायजोफोर सफैबायहाय बाजै सफैबाय नै जोंना बाजैया बेनो हिन्जाव गोदाननि बिमाया बाजैया नैबेलाय आब' बे 2 नाम्बार आब' हिन्जाव गोदाननि बिमानै नैबेलाय नैबे आदा सासेनि हिन्जाव गोदाननि बिमादै हाय आब' होनबाय बिस्रा दे नैलाय र' सनिमाया जावैसो बिजामादैफोर लोगो मोनलाजोबथारसै नै आनैया जोंना नै बेलाय जोंहा गोदोनि पार्टनार हिन्जाव गोदाननि बिमादै एकथ'ना गैया गुन उत्सब दिनै जारलाथार नै बेबो आब' बिनिनो बिब'ना आब' अबाहा आइखौ नुवाखै
नैबे हिन्जाव गोदाननि बिबै जोंनि बाजैनि बिमा हिन्जाव गोदाननि बिमानि बिमा संग्रा खावग्राया बेबो बाजै जोंनि बाहागिनि गासिबो बिबोनां बाजैफोरजोब खावनाय नायलांदोलाय ओंखाम संबाय ना ओंखाम संबाय औ ना एवबाय नै हौवा गोदान लागोनो गामिनि जानायनो बे माबे अमा ना अमा एवबाय नै दालि नै आदानि नङा मालाय हिन्जाव गोदानमोननि नङा बे जाबाय गोदान लुनाय नैबे दा बिथा खालामनाया बे गोदोनि फुराना दानिया हिन्जाव गोदानखौ नायनोसै रायजोफोर सिङाव Kurismaya? Kurisma? Hiन्जाव गोदाना बेनो नायलांदो बाजैया हौवा गोदान लागो फैबाय दाना दाना खोन्थालांनोसै दे जुलिया मानि थाखाय सिगाङाव हरग्रोलायनाय जादों जोंना आदानि गामिया जाहैबाय क'क्राझार दतमा बाजारावनो हौवा गोदाननि गामिया जाहैबाय चिरां जिल्ला बिजनि खाथि गबदापारानि आदाया जोंना फिसा हिन्जाव सानै फिसा हिन्जाव देरसिनाखौनो दा आदाया दिनै हरगोन फिसा हिन्जाव देरसिना सेन्ट्रेलनि BSc नार्स मावो गुवाहाटी सांसारि एम्सआवनो फिसा हिन्जाव दुइसिना गुवाहाटीयावनो फरायो बियो B.Pharm फरायो फिसा हिन्जाव दुइसिना दिनै फैनो मोनाखै दे जोंना बियानैया बियो फैयोबा हाबायावसो फैनो हासिगौ मानि थाखाय हरग्रोनांदों आं बेखौबाबो एसेबाबो फोरमायलांनोसै दिनै धर्मनि थाखायनो हिन्दु खृष्टाननि गेजेराव जागोन बिसोर सानैनि जुलिया धर्मनि माने हिन्दु खृष्टान होननानै नोंसोरो रावबो गाज्रि मोननो नाङा दे रावबो बेले बेजे साननो नाङा बे जुलिया गावसोर मालाय सेंग्राजों सिख्लाजों मोजां मोनलायलायनायजोंनो बे जुलिया जादों सोरबानि हौवानि बिमा बिफा हिन्जावनि बिमा बिफानि गोसो बायदियै बे जुलिया जायाखै रायजोफोर जोंना आदाया जाग ब्रह्मखै न'आवनो हिन्दु धोरोमनि बायदियै बियो जैग संनानै हरनो नागिरदोंमोन नाथाय हौवानिया बेबायदि हिन्दुजों खृष्टानजों जुलि जानायाव बेबायदि नियम गैया होननानै गावसिनाव लांग्रोनानैसो धर्मनि ट्रेनिं होनानैसो जुलिया जायो होननानै दिनै लांग्रोनो फैबाय बिनिफ्राय बिसिनि जुलिया जाहैदों फेब्रुवारिनि 2025 फेब्रुवारिनि 12 थारिख बुधबार खालि जाफिनगोन दे रायजोफोर दिनै न'खरनि बयबो जाथि खुरमा जयै थांनानै दोननानै फैगोन हिन्जाव गोदानखौ आरो आदाया जुलि खालिबो गामिनि बयबो सासे सानै बाय बाहागिखौ लानानै जुलि खालि थांफिननानै आखाइ हमनानै हैफिनगोन नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ धर्मनि खोथा लानानै रावबो एना एनि गाज्रि साननो नाङा दे हिन्दुआ खृष्टानखौ मानो लादों खृष्टाना मानो हिन्दुखौ लादों होननानै बेले बेजे साननो नाङा दे रायजोखौ नायनानै जुलिनि खेथ्रआव रावबो गोग्गानानै लानो हाया रायजोफोर सोरनि कपाला सोरजों जायो रावबो मिथिनो मोना बबे समाव मा दोहौआ फैयो मिथिनो मोना दे रायजोफोर हौवा गोदान लागोआ न' सिङाव हाबफैबाय हौवाफोरखौ बायह्रायाव फज'नाय जासिगोन हिन्जावफोरखौ सिङाव फज'हैनोसै
एसे गोबाव जाबाय बाजै deh जिरायथों जिरायबायना जिरायदो दे सनमान लाबाय हिनजाव गोदाननि बिमा बिफा बिबथै बिमादै गासिबो बाजैयाथ' नैबेनो जाहैबाय हिनजाव गोदाननि बिमाया दे बाजै दे मोजां नैबेलाय आदाया बेनो जोंना हिनजाव गोदाननि बिफाया नैबे बिबथि उन्दै जाबाय हिनजाव गोदाननि साथाम नालाय बिफामोनहा बिदा फंबाय नैबे बाजै उन्दै जाहैबाय हिनजाव गोदाननि बिमादै उन्दै बिबथिनि हिनजाव नैबे आब' सनमान लास्रांजोब्बाय बयखौबो बिबैमोन हिनजाव गोदाननि बिबै गासिबो हौवा गोदाननि गाइखेर लाबोनायजों मालाय नै बिजामादैनि गाइखेर लाबोनायजों मोदोमफ्रु लोंबायदां मालाय बिसोरो नै बियो मामालाय हिनजाव गोदाननि बिमानैनि फिसाजो बिब' जायो नैबेहा बिबथि गेजेरनि फिसाजो दे बेहाबो मेदाम मावो बोरो नानिया बोरो आबै सना खि दुलुलुथाना ओइ नायनाय सनाफोर फिसौफोरजों बिसोरो हो हौवा गोदान लागोन ओंखाम संनो नागिरबाय नै औ गोथाव ना बेदर हायथारबाय खुरग्राफ्रा मिरामिसा पनिर ना खर' अरखावलाबाय थानोसैना जोङो ओंखामा जासावजोब्बाय नै रायजोफोर आदायाबो जाखाबायना आलासिफोरजों नै बेलाय जोंना आदा सासेया बेनो हिनजाव गोदाननि बिबथि गेजेरा संख्रिखौ मोनदों नामा संख्रि ayo duduk lagi aja sudah apa oke dasut pendek sudah apa boleh ini larap sih benar ya pernah jalan दानिया जों जाबाय ओंखामखौ थिब मोननै जाबाय दहाय खनसे जाखांबाय दा जों जाबाय साजायनाया दाबो फुरा जाजोबाखै दे आठमंगलावसो आदाना फुरा गिदिर जासिगोन आठमंगलनि थाखाय नै पेन्डेलखौ दासो साजायगासिनो दङ ओरैनो हाबायाव जाब जुबसो हरथ'नाय जाबाय दिनै हिनजाव गोदानखौ गोदान लोगोनि ओंखाम जाबाय जोंनि हिनजाव गोदाननि बिबथिमोन बिमायमोन बिमानै बिमादै गासिबो जाजोब्बाय न'नि न'निया दानिया हौवा गोदानाव थांनायनि जोंना आदाया बेनोमोन ना हिनजाव गोदाननि बिफा आदाया बेनोमोन दे नायलांदो दाना रेडि जाबाय नै आदाया मालाय बिजामादैनाव थांनोसैखायनो आर'नाइ लाबाय मालाय कट गानबाय फुरा फिटिं जाखाबाय देलायनायफ्रा आदाया बेसेबां मोजां नुबाय जोंनि आदाखौ बैराथिफोर नै गासिबो बिजादैफोर बिनानावफोर बिब'फोर नै बाजैया जोंना बेनोमोन हिनजाव गोदाननि बिमा बाजैया साख्रि आवलाबाबो बिराद सिम्पोल मानसि दे फिसौफ्रा फै सना ओरै फै आबै सना भिडिअ खालामदो बेनो जाहैबाय बियानैया हिनजाव गोदाना बिफा फिसा दिनैनिफ्राय बिस्रा मालाय बिदाय हरसिगोन अन्थाव बाथाव एसे उनावनो बिदाय लालांसिगोन दे रायजोफोर फिसा बिदाय लास्रानोसै ने
बेयो जाबाय जोंनि बाजैनि बे नैबे हिन्जाव गोदाननि बिमानि बिदानि हिन्जाव दे आहा आब' जायो बाजैया बेनो सासेल'मोन नालाय बिमानैया बिसिना बिमाया सासेल'मोन नैबेहाथ' बिमा दे आं दहायबो खोन्थाखाबाय रायजोफोर नैबेबो बाजै जायो ए बेनो ना आब'नि नै बे आब'निनो फिसाला नै बिहामजो सफैबाय नै दासो बिसोरो बे आब'नि फिसाला बिहामजो फिसौला ए आब'नि बिबायजोनो बियो रायजोखौ आं दिनैसो नुनाय जादों नालाय ओंखायनो एसे गोनो गोथो जादों हाबायावबो लेंहरासै नालाय बियो आंखौ ओंखाम बुरजा जाजानो गिनानै ओंखारसिगोनबो दसे उनावनो बिदाय लासिगोन हिन्जाव गोदाना हौवा गोदानाव थांग्राफ्रा नै जोंहाथ' आदा गेजेरा बेनो जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिबथि गेजेरा नैबेबो आदा जायो बेबो बिबथै जाजोबो हिन्जाव गोदाननि साखाफारा जाजोबथारबाय नैबेसोरो हौवा ए सोरनि ए नैबेनो मोनो जोंहा बिजामादैनि बिफाया आं दासो खोन्थानाय जादों दे रायजोफोर दहाय सिनायथि जायाखैमोन नालाय आङो हौवा गोदान लागोनिबो दङ बाहाय औ न'खरनि ओरै हिन्जाव गोदान पार्टिनि थांनायनि साखाफारा जाजोबथारबाय बयबो बेबो जोंहा बाजै दे माबानि हिन्जाव गोदाननि बिमानि बाजै जायो बिनानावसोना बिनानाव नै बिसोरो फिसौफोर बियो नोंसिनि फंबायनि ना ए दानि फिसाजो हिन्जाव गोदाना बिदाय लानोसै रायजोफोर गावसोरनि मन्दिराव बिदाय लाजोबबाय गावसिनि इसिं खना बेनो रायजोखौ हिन्जाव गोदाननि बिमानि बिमा दे बिबै दे बियो रायजोखौ
गामिनि रायजोफोरखौ बयखौबो खुलुमजोबबाय लांनोसैनि थाखाय गामिनि रायजोआ फंनैसो बिबुंथि होबाय नियम नितिनिया माबायदि जायो बेखौ होननानै गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां बिथांमोन आलासि महरै नुजाथिफैनो हानाय मानगोनां बिथांमोन आरो जोंनि लङादुवारनि नुजाथिफैनो हानाय मानगोनां रायजो राजा आरो बे न'खरनिनो जेनेखि भाई बागि न' सिङाव बिमाजों बिदाय लाबाय दुखु सुखु खालामलायबाय बयहाबो गावनि फिसा हिन्जावखौ बिलाइबा माबायदि दुखु मोनो बयबो मिथिखागौआनो बेखौ हिन्जावनि फिसाया जे गावनि न'खौ गारनानै थांनांगौबा माबायदि दुखु मोनो बेखौ बयबो हिन्जाव माहारिया मिथिखायोनो बिखा बिखो गावफ्लेजोबो ना रायजोफोर सनाफोर रायजो जानोसो हरदों बाजै मिलाय जाबायना खालामखालाना थाबाय दानिया न'निफ्राय बिदाय लानानै बायहेरायाव ओंखारबोबाय दाना गारियाव सफैयो हिन्जाव गोदानखौ हौवा गोदाननि गारियाव सोनोसै हिन्जाव गोदानखौ बेखौ खेवजागौमोन ना खोरखिखौ बिदि सासे था ओरैथिं जोंनि मानसि गाखोनांगौ बाहाय जोंनि मानसि गाखोगोन बैलाय नों मादैमोन गाखोगोन ना नों गाखोदो जुमायावहाय बिदाय जाबाय थांनोसै हौवा गोदानाव
लादोंना लायाखै दै लाखाबाय सलायबाय रायजोफोर हौवा गोदाननि न' मोनफैबाय मा जायगा मोनलाय आदा गब्दाफारा नङा सगामा दुइ नं बल्दि गब्दाफारा गामिनो जोंथ' मोनथिनो मोना दिनैसो फैफेरदों बे जायगायाव आदामोनहा बिबाय सानैजोंनो दे रायजोफोर बिसोरनो बिबाय बिब'लायनो बिमानै करिश्मानि गामिखौ मोनफैबाय दाना ना करिश्मा नोंना गामिया बेहायसो जाफैबाय गब्दाफारानि हाबफैनोसै दाना हिनजावनि पार्टिया Nhiều nhàng trà sức đấy. Các phòng với thích không được. Cô sẽ sang kia không? Belum sang sebanyak yang habis ya. हाबाया दिनै नङा नालाय रायजोफोर हौवा गोदाना नै दासो साजायगासिनो दङ हाबाया 12आवसो जागोन दे रायजोफोर बाहाय हाबा जानाया मानि थाखाय बेखौ आङो दिनै दोननोसो फैदों दे रायजोफोर हौवाफ्रा बाहेरायाव जिरायजोब्बाय जोंनिया जोंना नै बिहामजोआ आब'नि बिहामजोआ अफिसनि जोंना जोंना नै जावैसो गोदाना बेनो दे बेनावनो दोनबोदों जोङो बियानैखौ दाना ओंखाम जानो नै जिरायजोब्बाय जोंनिया गासिबो ओंखाम जाजोबनोसै खब'सेबाबो जाहोहरनो नागिरबाय बिजामादैया जोंखौ ओंखाम करिश्माया जाथ'वा करिश्मा दे खालाम दे मोजां गाज्रि जुलिनि खोथाखौ सावरायदों रायजोफोर जुलियाथ' दिनै नङा नालाय नेक्स्ट 12 थारिखआवसो हिनजाव गोदाननि बिबथै उन्दैया बेनो फंनैसोबाबो हाबानि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि होबाय बिबथैया
दाना गावसिनिफ्राय फंनैसो बिबुंथि होलायबाय हौवा गोदान लागोनिफ्राय गावसिनि धर्मनि सोमोन्दै बुंलांनोसै हाबानि सोमोन्दैबो फंनैसो बुंलांबाय गासैबो बिफानाय जोङो न'खरनि जानानै नोंथांमोनखौ जोङो जोंनि गामियाव बा बे न'खराव जोङो बरायनानै लाबोनाय जाबाय लोगोसे जों लायनो थांनायाव नोंथांमोना न'रै नोगोरै जोंखौ नाजावनानै आरोबाव दिनै जोंखौ दा बे समाव न'सिम जोंनि बिहामजो जागोनखौ बे न'खराव गथायनानै होफैबाय बेखौबो जोङो बे न'खरनि जानानै आरो समाजनि जानानै जोङो गोसो खुसियै नाजानानै लाखाबाय दा जाय हक नोंथांमोनहा खस्थ' खालामनानै बे मोनाबिलिसिम जोंनियाव फैनानै दुखु खस्थ' लानानै नुजाफैनो हानायनि थाखाय जोङो रोजा रोजा नोंथांमोननिसिम साबायखर दोनबाय दा नोंथांमोनखौ नाजावनायाव जोंहा माखासे आख' फाख' जोङो जाहोनायाव लोंहोनायाव जोङो माबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला आरोबाव खेबसे नोंथांमोननिफ्राय निमाहा बिबावनानै हाबा नालाय मोनसेल' खावलायनाय नोंथांमोना मोनाब्ला नोंथांमोननि थांनायनि थाखाय आरो जों बाय मानसि गोदान बिथांनि थाखाय जोङो दसे सम जोंनि इसोरनाव आर'ज खालामनो सुबिदा होयोब्ला जों खालामनानै नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना मोजाङै सफैयो आर'ज गाबबाय एसे गावसिनि नियम निथिजों दिनै दतमानिफ्राय दिनै बे जोंनि गथाफाराम गामिसिम जाय जोंनि जानो गोनां जाय बेवहाय गोदान आरो बिसेसखि बेजों लोगोसे बिनि न'खरनि बिफा बिनि बिबथै बिनि जाथि बंस'फोर आरो गामिनि गेदेर गोलाव दैदेनगिरिफ्रा दिनै रंजा बाजा दिनै जोङो जेरै बे फंबाया दिनै बे गथाफारानिफ्राय जाय जानो गोनां फैनो गोदान दिनै दतमानि नंगौ दिनै बिसोर गोजान गोजान मोनब्लाबो आफा दिनै नोंनि अननाया सोमोनांथाव नोङो मावनो हायि जेबो गैया बेनिखायनो आफा दिनै जोङो बे संसाराव जोङो साफ्रोमबो सुबुङा बैसोजों लोगोसे हाबा जायो आरो बेबायदिनो जोङो जोंनि गाव गावनि धोरोमनि नेमखान्थि बायदियै दिनै बियो गुबुन धोरोमनिब्लाबो दिनै जोङो मानसि जानायखाय साननो हानाय गियाना जोंनाव थानायखाय दिनै जों बेफ्राव जों एना एनि गैया लासे दिनै जोङो जोंनि धोरोमनि माखासे नेमखान्थि बायदियै दिनै जोङो बे जानो गोनां खैना गोदानखौ जोङो फैगोन फेब्रुवारिनि जे 2 फेब्रुआरियाव जों धोरोमनि जोंनि माखासे नेमखान्थि बायदियै जोङो हाबा होगोन हिनजाव आफा नों बिफाया जोंजों लोगोसे थानानै आरो जाय हौवा गोदान हिनजाव गोदान बिसोरो दिनै आफा बिसोर मोनसे न'खर गोदान दानायाव बिसोर मोनसे न'खर गोदान गायसननायाव आफा जोबनो गैयै बै समफोरखौ जोङो थिनानै दोनबाय बे समसिम आफानो जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानायाव जोंनि माखासे मावनाय दांनाय माखासे जोंनि थाबायनाय आगान फामावबो आफा नोंजों लोगोसे थानानै गासै मोदोमनि जानाय लोंनाय गासै मावनांगौ हाबाफारिफ्राव आफा नोंजों लोगोसे थानानै आगान फामावबो हेफाजाब होगोन मदद होगोन आरो बे गामियाव जोङो खौसेयै जोङो बिसिनि खोथा जुलिखौ जों खुंफुंनो हानाय बायदि आफा जोंनि गासै जोंनि बोर हेफाजाबखौ आफा जोंनो होबाय आरो बे बेजों लोगोसे दिनै जाय बे हिनजाव गोदाननि न'खरनिफ्राय सौफैनो हानाय गासै बिसिनि आंगो बिफा बिनि बिफैफोर बिनि जाथि बंस' बे गामिनि गासै गेदेर गोलाव आफामखौ आफा नोङो जेरैबायदि मोजाङै दैदेनबोदोंमोन हामबाय आफा बे थांनाय मोनाबिलि गिथाव मोनाबिलि समावबो नों बिफाया नोंनि गोथार गांखौ फोजोंबोजोबनानै बिसोरखौ लामा सामायाव जानो गोनां दुखुनि खैफोदनिफ्राय नोङो बेंनानै आफा जेन' बिसोर गाव गावनि जे थाग्रा गाव गावनि न'फ्राव मोजाङै मोजां सौहैनानै बे गिथाव मोनाबिलि समखौ बिसोर मोजां मोजां हगारनो हानाय बायदि आफा नों साफ्रोमजों लोगोसे थानानै नों दैदेनलांनो हानाय बायदि आफा नोंनि अनगायै जोंहा रावबो गैया जेबो राहा गैया बेखौनो बे पापनि गासै गाज्रि सोलोंनो दानिया हिनजाव गोदानखौ बिदाय लानानै थांसै हिनजाव गोदान लागोआ खुलुमबाय दानिया थांनायनि बिदाय लाबाय रायजोफोर खुलुमबाय उनाव बुंबाबो जायो बिब'आ नोङो ना औ माबा बिनानावसो ना जावैसो औ बेनो जाहैबाय हौवा गोदाननि 2 नाम्बार 1 नाम्बार बिनानाव ना बेहा गार'आ दुइसिन जाहैबाय ना दे थादो दे करिश्मा मोजां मोजां थादो
दानिया थांसै जोंबो नै ओंखारबाय रायजोफोर मोनाबायबो थांसै नै दाना बिदाय लाजोब्बाय बयबो ओंखारलांसै ओंखारबाय नै बिदाय लाबोजोब्बाय फैजोब्बाय बाय बाय मादैनि भिडिअआ एसेनोसै दे लोगोफोर दाना थांसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन